एसे गैथ'यैयावनो जानानै दङ। दा जोङो बेखौ गोदानै जोङो थिक थाक खालामफिनगोन, दाफिनगोन। बेजों लोगोसे जोङो जोंनि दख'रानि सिङाव जोलुरनि बर'नि राजा बिन'द ब्रह्म बेखौ गोसोखांनानै माखासे बाथ्राफोरखौ जोङो सिन्था खालामदों आरो गुवार आरो गोथौयै जोङो सावरायनाय जादों। बावहाय जोङो थांनाय 2021आवबो जोङो बिन'द ब्रह्मनि जेनाखि बाथ्रा बेखौ सिन्था खालामनानै जोङो जिल्लासिम आरो मिरुसिम दैथायहरनाय मोनसे थांखि हरदोंमोन जे सरकारखौ जेरैखि जाया मानो बिन'द ब्रह्मनि मुङावहाय मोनसे खेलानि मुङाव एवार्ड मोनसे गथायनाय बेबायदि खालामनो हायो नामा, बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो थांखि दैथायहरनाय जादोंमोन। बिथांनि मुङाव जाहाथे एवार्ड होयो सरकार हिसाबै बा जोंनि एबसुनिफ्राय बोरैहाय खालामनो हायो बेखिनिखौ जोङो सावरायजानो लुबैनानै आरो जोङो दायो बनरगाव दख'रा आफाद हिसाबै जोङो मोनसे बनरगाव आनसलिक स्पर्ट्स एस'सियेसन मोनसे बानायनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों बनरगाव दख'रा हिसाबै। बेबायदिनो जोङो बिन'द ब्रह्मनि मुङावनो जोङो मोनसे कमिटि बानायनायनि गेजेरजों जोङो बिन'द ब्रह्मनि मुं आरो बिथांनि जेनाखि गेलेनाय जेनाखि बिहोमा गेलेमु आयदायाव बेखौ जोङो गोजोरै जोङो लाखिनो आरो जोङो फुवारलांनो थाखाय जोङो दख'रा आफादनि सिङाव मोनसे कमिटि बानायनायनि गेजेरजों बिथांनि मुङै जोङो खेला होनो थाखाय जोङो थाम थिम जादों आरो बेनि थाखाय जों कमिटिखौ बानायगोन गुसुं समनि गेजेरावनो। दा बेवहाय जोङो माखासे समाजारि दिग दिगे जोङो माखासे थांखिफोरखौ जोङो लानाय जादों दख'रा आफाद हिसाबै। दा बेवहाय आङो दाजाबदेरनानै बेखौनो बाथ्रा बुंनो नागिरदों जिहेथु बाहाय जथाय आफादै जोङो जयै जोङो नैबे जोंनि जेनाखि थान्दै कनभेनसन जों बेखौ खुंनाय जादों। बेवहाय समाज आफादाबो गोबांथार थांखिफोरखौ लानाय जादों आरो आबोबाबो गोबां थांखिफोरखौ लानाय जादों। दा बेवहाय जोङो जेखि थांखि लाया मानो गासैबो जाथि दानायनि आरो बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनिनो मोनसे थांखियावनो जोङो खामानि मावनो थाखाय सिगांगोन। बेवहाय खामानि मावनायनि आदब खायदाफ्रा जुदा जानो हागौ, लामाया जुदा जानो हागौ, नाथाय गासैबो बिथिङैनो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो आफादा बेबायदि माखासे गोहोम गोनां माखासे थांखिफोरखौ लादों। जोङो मैयाहाय जोङो सावरायदों आरो बे थांखिफ्राव जोङो मिथिगौ बिथांमोनहा जेरैबायदि थांखि लादों बेखौ मावफुंनायाव बिथांमोनहा आगानसेबो फावसायनाय नङा आरो जेसे हायो एसे खामानिखौ मावगोन। दा दिनैहाय फैयै फैयै जोंनिया गेवलां मेल जादों। बेवहाय मानगोनां गाहाय आलासि हिसाबै जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा बावहाय फैनानै बाहागो लाफैदों आरो MLA लरेन्स इस्लारि सारा बाहाय फैनानै बाहागो लाफैदों। गोबांथार बाथ्राफोरखौ बाहाय बुंलांदों, बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदों। दा जोंनि गेजेरावहाय जेनाखि आफादगिरि बिथाङा जेरैबायदि बाथ्राफोर बुंलांदों जों बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिनो हादों। दा जियानो जाया आङो गोबावथार बाथ्रा बुंनो सानाखै। जोंनि दख'रा आफाद हिसाबै जोङो बेखिनि थांखिखौनो लादों आरो माखासे थांखिफोरखौ जोङो लाबावनाय जादों सिङावहाय। दा बेफोरखौ जोङो आखर आखरे जोङो दख'रा आफादनि सिङाव जों बोरैहाय खामानि मावग्रोनो हायो आरो मोनसे बिदिन्थि हिसाबै दख'रा आफादखौ जोङो बोरैहाय जोङो देखायनो हायो। बनरगाव ओनसोलखौ बनरगाव दख'राखौ जोंनि दुलाराय बर' हारियानो मिथिगौ जे मोनसे उथुमै। दा बे उथुमै मोनसे जायगा ओनसोलावहाय जोङो मा खालामग्रोनो हायो, जोङो बे हिसाबै जोङो बिदिन्थि जानो हायो नामा, जों बेखौबो नोजोर खालामबाय थादों। आरो गोबांथार जोंहा दैदेनगिरि दैखांनांगौ, बोखांनांगौ आरो जोंहा बानायनांगौनि माखासे बाथ्राफोर दङ। दा बेनिखायनो जोङो मैखोमै जोङो बिफाव लानानै खामानि मावगोन। दख'रा आफाद हिसाबै जोङो माब्लाबो दुरबल जायाखै। दख'रा आफादा जोंनि बनरगावआव माब्लाबाबो लेहेम जायाखै आरो जोङो मजबुतनिफ्राय मजबुत जोङो खालामलांनो नाजागोन। जोंनि दख'रा आफादा जेरैबायदि नाम दङ बेनिफ्राय जोङो माब्लाबाबो उनफिननाय नङा। बेनिखायनो आं बेखिनि बाथ्राखौ दुलाराय रायजो राजाफोरनिसिम बेखिनि खावलायहरनो हांख्रायहरनो सानदों जे जोंनि बनरगाव दख'रा आफादा माब्लाबा समाव माबाफोर बेबायदि गोरोन्थि जानाय खामानि बेबायदि जों माब्लाबाबो मावनाय नङा, साननाय नङा। जोंनि जेनाखि दख'रा आफादनि डिसिसन बियो दुलाराय हारिनि थाखायनो मोनसे डिसिसन जाथों आरो खामानि मावनायाव बयबो जाहाथे थुलुंगा होयो आरो बे मावनायाव जाहाथे जोंखौ बयबो सापर्ट खालामो। बेखिनि बाथ्राखौ आं बयनिसिमबो खावलायहरबाय। बे समावहाय जोंनि थांखि आरो उद्देश्यआ जाफुंबाय। जोंनि जेनाखि साननैनि हाबाफारि बेखौ जोङो आबुङैनो मावफुंनो हाबाय बा खुंफुंनो हाबाय होननानै आं सानो। आरो जोंनि जेनाखि थांखि लानाय बियो इयुनाव मोजां मोनसे परिबेसाव जों मोजां फिथाइ मोनहैगोन, आं बेखिनिखौ मिजिंथिनाय दङ। दा बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै आङो आंनि फंनैसो बाथ्रा बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।